बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि 109थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बाथाबारि बाप्टिस्ट गिर्जायाव थांनाय 2 अक्ट'निफ्रायनो खुंजागासिनो दङ। बे जथुम्माया फैगौ 5 अक्ट' फेब्रुआरिसिम सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन होननानै खौराङाव मिथिहोदों। दिनैनि बेलासिनि फारिलाइयाव बाहागो लाफैदोंमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। बिबिसिनि 109थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै खौरां बिजोङाव मिथिहोदों बिस्वजित दैमारि बिथाङा। ना आङो दिनै गिबि आंनि एक्सपिरियेन्स बे बर' बाप्टिस्ट कन्भेन्सनाव फैनाया आरो जेरैबायदि मोनसे आबहावा बेवहाय मोनफैदों जोबोद मोजां मोनदों। एथ' हाजार हाजार सुबुङा धोरोमनि बाथ्राखौ लानानै इसोर सिबिनायनि बाथ्राखौ लानानै दिनै माने मा होनो सानबानि हाबाफारिजों बेवहाय ज' जथुमगासिनो दङ आरो सामफ्रामबो मानसि जिउनि सोमोन्दै आरो बे संसारनि सोमोन्दै बेवहाय माने जाय धोरोम गुरुफोर बिथांमोना गावसिनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां गियान होगासिनो दङ आरो बेनि जिथु जथुम खालामनायनि जि मोनसे मा होनो बिदिखौ आइडिया बे जोबोद मोजां। माने जेरैबायदियै माने बेवहाय जि मानसिफ्रा जिरायो बे जिरायनायनि जिथु आबहावा साफ्रोमबो मानसिया मोनफ्रोमबो बिबुंथिखौ जेरैबायदि मोजाङै खोनासंनाय आरो कनसेन्ट्रेट खालामनाय गावखौनो गाव बेवहाय हाबसोमनाय बे जोबोद मोजां बाथ्रा। सारा बे मेलनि गेजेरजों बे जथुम्मानि गेजेरजों सुबुं माहारिनि गेजेराव मा मेसेज हरनो सानो? ना बेनो माने जोङो बिदिनो सानफ्रामबो इसोरनि सायाव फोथायना लाखिनानै जों जाबाय इसोरनिसो फिसा जों रावबो माने रावनिख्रुइबो देरसिन नङा रावबो रावनिख्रुइबो दुइसिनबो नङा बयजोंबो जों अनलायनांगौ बयखौबो जोङो नायलायनांगौ। गतिके जोंनि सोलिनाय जिउआव जाहाथे रावहाबो जोंनि थाखाय खैफोद आफोद जानाङा आरो सोरबा बिदि जादोंब्ला बेखौबो जों जाहाथे मदद खालामनानै आवगायलांनो हायो जाहाथे जों बेवहाय सानफ्रामबो गावनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लानानै माने जिउखौ दैदेनलांनो हायो।